दाबो देलायखाङा नामाब्रा दलथा बाबा दलथा ओरैनो दंलाय बाबा नै जोंहा दुर्गा फुजा जाहैनोसै नो मेलायाव थांसै मामिया देलायगासिनो दं नै मामिया देलायगासिनो दं आंहा लंपेन्टखौनो गाननो मोनाखै दाबो नै आंहा लंपेन्टखौनो गाननो मोनाखै दाबो बाबा नोंना जाबाय बाबा खानायखौ खायालै बिरलायलायनांगौसो ने बाबा खानाय खायालै दिनै दलथा बाबा दुर्गा फुजायाव थांनो नागिरदों नै फिसालाखौ दुर्गा फुजायाव लांसै नुदो ना बाबा नै हेलौ नुदो हेलौ नै दुर्गा फुजा जाहैनोसै फुजायाव बेरायनोसै जोङो नायलांबाय थादो लोगोफोर बाइकआ नै बाइकजों थांसै थाब फैनांगोनलै लोगोफोर नायलांबाय थादो फैद' फिसालाखौ फुजायाव लांसै फैद' बाबा सना नों गाखोनोसै बाबा बाबा ओरैनो हरलाय नै हेलौ लोगोफोर नै जों मन्दिराव हाबबाय हेलौ लोगोफोर दिनै फुजा बेरायनानै फैबाय फुजायावहाय बांद्राय गोबाव थानो मोनाखै लोगोफोर ओरैबायदि गाबदोंना आंना फिसालाया मानसि बिहिर नुनायजों जाबजों न'आव बांद्राय मानसि नुनाय जाया नालाय बिबा मा सानखो गाबबाय लोगोफोरल' गाबबाय बुंग्राय गलायलायनाय लाना फैबाय न'आव माथो खालामबावनो मन्दिर मोननै खुलुमनानै फैबाय मोनसेयाव खुलुमहैनो हायासै आरो गासै मोनथाम दं नालाय ओरैबायदि गाबदों मानसि बिहिर नुनानै गाबखो ना बे गान दामनायफोरखौ गिनानै गाबखो मिथिला आरो नै न'आव फैनाय लोगो लोगो बिराद खुसि जागासिनो माथो खालामबावनो लोगोफोर फैबाय बावाखै सफैनायानो गेलेगासिनो नै फिसालाया हनै बिसिनियाव बेबायदि गाबफेराखैमोन आरोना न'आव बेबायदि गाबफेराखैमोन मिनि खुसि थायोमोन बिरादनो न'आवहाय गोसो गाज्रि मोनदों आरोना बे गाबनाय नुनानै मानसि जेव नुनायखाय गाबदों दां बिदि सानदों आरो गान दामलाबायनाय दंना फिल्मबो देखायदों नामा बे फिल्म देखायनायाव एलाउन्स होलाबायोना बेखौ गिनानै गाबदों खोमा दहाय मानो होनलाय खोना नों मानो होना नों दहाय मानो गाबा नों माबा गिजाबा नों माखौ गियालै बाबा खिथालाय नों माखौ गिया थांना खिथालाय दे मा हाबगोरा मेगन लांगालाय मानो गाबा नों दहाय मेलायावबो बेरायनो मोनाखै बिराद गाबदों साला
दैयाव मानो गाबालै नोंसोर साला दहायबा गाबदों नोङो साला नै बाय बाय नुदो nih बाबा बाय नुलाय बाय नुदो यार सिदाना नै बाय नुदो दे होमबालाय लोगोफोर बेखिनियावनोसै